आरो बे लाइमोन बिफेबा दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै उनजुमनि दासनि आखायाव बे 2.5 लाख टाकाखौ दिनै जों हाग्रामा सारे মোক आर्थिक व्यवस्थार कारणे 2.5 लाख टाका दियार कारणे मैं बहुत बहुत धन्यवाद बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा खालाइगाव ओनसोलनि थागिबि उनजुमनि दासआ बिथांनो होनो थाखाय 2.5 लाख टाका फैसा हरदोंमोन जोङो 2.5 लाख टाकाखौ खालाइगाव नि थागिबि उनजुमनि दास बिथांनि न'आव फैनानै बिथांनो जों गथायबाय उनजुमनि दासनि फिसालाया लोमजानानै दङ गोबाव सम जाबाय लोमजानाया दा बिथांखौ सिकित्सा खालामनो आरो लोगोसे उनजुमनि दासनि न'खरा थानो थाखाय न'आ बिराद बायला जिला न' बानायना लानो थाखाय आरो फिसा हौवाखौ बेमारखौ नायनो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख टाका जों लाइमोन बिपिएफनो हरदोंमोन आरो बे लाइमोन बिपिएफा दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै उनजुमनि दासनि आखायाव बे 2.5 लाख टाकाखौ दिनै जों गथायफैदों बेयो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि आरो हाग्रामा महिलारि सारा बेखौ पलिटिकल पार्टी हिसाबै हरदों मानोना बिटिसिनि माखासे अवेल विजार दङ जोंनि बिपिएफ दोलोनो बिथांमोना खांनानै होदों दा बेखौ जों सरकार हिसाबै नङा नाथाय जोंनि सरकार जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरियानो जाहैबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार दा ओंखायनो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे थाखाखौ हरदों उनजुमनि दासनि फिसालाया लोमजानाय आरो बिथांमोनहा न'आ मोजां नङा बायला जिला दा बेखौ फोसाबना लानो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख टाका हरदों आरो बे 2.5 लाख टाकाखौनो दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै उनजुमनि दासनो होफैदों कारणे 2.5 लाख टाका दियार कारणे मैं बहुत बहुत धन्यवाद জানালো কি হৈ আছিল আপোনাৰ মোৰ পৰিস্থিতি ল'ৰাটোৰ বেমাৰ ঘৰৰ আৰ্থিক অৱস্থা বেয়া কিমান দিনলৈকে ভুগি আছে বেমাৰটো আজি 14 বছৰলৈকে ভুগি আছে কোনে দিব আহিলে আজি টকা হাগ্ৰামা ছাৰে দিব আহিছে 2.5 লাখ টাকা পালো সন্তুষ্ট নে আপুনি মই সন্তুষ্ট কাক ধন্যবাদ দিব মই হাগ্ৰামা ছাৰকে ধন্যবাদ দিম বিপিএফ কৰ্মীসকলে আপোনাৰ ঘৰত আজি আহিছে মই সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ মোৰ কামখিনি কৰি দিয়াতে সবে আহাতে সবকে ধন্যবাদ জনালো মোৰ ফালৰ পৰা ঠিক আছে